खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय आङो नोंथांमोननो दिनैहाय आङो देखायगोन गोबां भेराइटिस अफ कालेक्शन दखनानि आरोना समायना समायना मोजां क्वालिटिनि बेस्ट क्वालिटि आरोना गासैबो कालार खारनाय नङा आरो गाननो थाखाय गासैबो सिजनावहायनो कम्फर्टेबल जागोन ओरैबादि मोजां बेस्ट क्वालिटि नोंथांमोननोहाय आङो फारि फारि देखायलांगोन जाय नोंथांमोना अर्डार खालामनो गोसो स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बरावहाय अर्डार होनानै लाबानो जाबाय फारि फारि आं नोंथांमोननो मोनसे मोनसे देखायलाङो गिबियावनो आं नोंथांमोननो देखायो आब'मोन आगैमोन ओरैबादि समायना बिउटिफुल आगरजों दानाय ओरैबादि मोजां पियर पद्मनियाव बे ब्लेक कालारनि दखनाखौ नोंथांमोना मोननो हागोन ओरैबादि समायनाखा गाननो थाखाय गुरै आरो आराम गासैबो सिजनावनो नोंथांमोना बेखौ केरि खालामनो हागोन माखासेफ्रा सानो नालाय दायो गोलोम बोथोर फैगौ गोलोम बोथोरफ्रावहाय गानजागोन ना गानजाया जोराव जागोन नामा बेयो बेफोरबादि पियर पद्मनिनि जिफ्रा जोराव मोननाय नङा गाननो थाखाय आराम जागोन दानिया सनाफोर नायदो नै लेटेस्ट कालेक्शन प्रिमियाम क्वालिटिनि प्रिमियामबाबो माखासेफ्रा बिरादनो कन्फ्यूजन जायो आरोना सानफ्लावारनि प्रिमियामखौ बादि सानो माखासेफ्रा गिलिर बेबादि जानाय नङा सानफ्लावारनि प्रिमियाम आरो बे प्रिमियामनि गेजेराव बिराद डिफारेन्स दङ बासिनो हाया जायफ्रा दाखालि अर्डार खालामहरलाबाय गासैबो मोजां मोनजोबदों बयबो बासिनो हाया ओरैबादि मोजांखा क्वालिटियानो ओरैबादि मोजां माने गासैबो सिजनाव नोंथांमोना गाननो हागोन जेबो माने जोनाय मानाय बेफोरबादि गरम मोननाय बेफोरबादि जेबो गैया प्रिमियाम क्वालिटि ब्रेन्डनि क्वालिटि दै बियो ब्रेन्डनि प्रिमियामा जेरै बेबादिनो सेम क्वालिटि दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन बे सेम दखनायावहायनो साद्रिया मोननै रोखोम जागोन दै दसे सिगां आं बेलेग देखायदोंमोन ना नै बेबो मोनसे जागोन बेखौबो मोननो हागोन नोंथांमोना साद्रिनि डिजाइनखौ नायना लादो ओरैबादि समायनाखा ओरैबादि मोजां बे माबायाबो कालाराबो लेटेस्ट ओंखारनायसो ओमफ्राय इउनिकखा आब'मोन आगैमोन सोर सोंहरदोंमोन नै बेखौहाय दायो सफैफिनबाय दै ओरैबादि मोजांखा स्टकआवहाय गैलामोन आंनियावहाय दायो सफैफिनबाय नै सोर सोंहरदोंमोन थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बर अर्डार होनानै लादो ओमफ्राय जायफ्रा सानदों आरो बै समाव फुजानि समावहाय आङो सानफ्लावारनि प्रिमियामखौ फानदोंमोन नालाय बै समावनि प्रिमियाम आरो बे प्रिमियामाव माने बिरादनो डिफारेन्स दै बैबादि सानफ्लावारनि प्रिमियाम बादि हेभि आरो गिलिर बांद्राय जानाय नङा माने बैयो गानबानो गुनाय बादि जायोमोन आरोना उनावहाय आङो बेखौहाय फाननो थाखाय स्टप खालामदों मानोना आं जेब्लायबो हास्थायो आंनि अनसुलिफोर जायफ्रा आंखौहाय बिरादनो फोथायनायजोंहाय आंखौ सापर्ट खालामनायजों आंनि सिफोरखौ बायो नोंथांमोना जाहाथे मोजांनिफ्राय मोजांसिन क्वालिटिखौ मोननो हायो आं जेब्लायबो आङो हास्थायो बिनि थाखायनो दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन बेसर बिबार कालारावहाय गोसोम आगरजों दानाय आरोना ओरैबादि समायनाखा ओमफ्राय साद्रिया नै गोसोम नोंथांमोननो सोरनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बर अर्डार होनानै लाबानो जाबाय जायफ्रा ब्रेन्डनि प्रिमियाम दखना 4000 3500निखौ गाननो गोसो जायो आरोना गाननो मोना दायो नोंथांमोना नै आंनियावहाय एफोर्डेबल प्राइसआवहायनो मोननो हागोन बे प्रिमियाम क्वालिटिनि दखनाखौ नै बेबो आब'मोन आगैमोन बेनि डिमान्डआबो जोबनोनो रोङा ओरैबादि मोजां नालाय बिनि थाखायनो बांद्राय डिमान्ड जाबावनायखाय आरोबावनो दाहोफिनबावनाय जाबाय बेखौहाय नोंथांमोननो सोरनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नम्बराव अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा प्रिमियाम दखना दै दानिया नायदो सनाफोर बेयो जाहैबाय लेटेस्ट कालेक्शन दै लेटेस्ट कालेक्शन ओमफ्राय बेयो प्रिमियामनिफ्रायबो हाई क्वालिटि रेन्जनि खुन्दुं दै ओरैबादि मोजांखा माने कम्पेयारनो खालामजाया आरो ओरैबादि मोजां गासैबो सिजनावनो केरि खालामनो हागोन गाननो हागोन कालारबो खारनाय नङा गाननो थाखायबो थान्दा आरामल'खा ओमफ्राय बे खुन्दुंनि डिटेल्सखौहाय आङो दायो बुंथ'नाय नङा बेयो मा खुन्दुंनि मानोना बेयो सिक्रेट मोनसे ओरैबादि बायरानि खुन्दुंजों बानायनाय जादों लेटेस्टनो सिक्रेट
खुन्दुंजों बानायनायनि आरो नै आरोबाव नायबावदो नै आब'मोन आगैमोन दसे सिगां देखायनाय आङो बे सानशाइन क्वालिटिनि दख'नाखौ नोंथांमोननो आङो आरोबाव देखायबावबाय नै ओरैबादि मोजांखा माने बेनि खुन्दुं क्वालिटियानो रुजुजाया ओमफ्राय जायबोनो न'आवहाय फैनानै लांफैयो आंनियावहाय कास्टमारफ्रा फार्स्ट बेखौ नुबायथाय आरो बेलेग जेबो दांनो गोसो जाया मानोना बेखौ गानोबा खनसे गानोबा नेक्स्ट बेलेग सिफोरखौहाय गाननो बारा गोसो जानाय नङा आरो ओरैबादि मोजांखा पद्मनिफ्रालाय जोज्रेदहर आरो बेफोरजोंहाय क्वालिटिया बेबादि दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन बे प्रिमियाम दख'नायाबो आंनियाव स्टकआव एकदम खालि जाजोबखाबायमोन दानिसो बेयो सफैफिनबावबाय सोर सोर सोंहरदोंमोन थाबैनो बे आंनि स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा प्रिमियाम दख'ना बियो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन प्रिमियाम दख'ना नै बेबो कालार बे कालाराबो सफैफिनबावबाय दानिया अरनाया साद्रिया एसे चेन्ज जाबाय दै सिगां कन्ट्रास्टआवमोन नालाय थ' बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन आरो कन्ट्रास्टआवहाय जे साद्रि बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लानो हागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन अल बडि दख'नानि कालेक्सन बेयो स्टकआव मोनसेबो गैखालामोन ओरैबादि डिमान्ड दायो दिनैसो नै सफैफिनबाय नोंथांमोननो आं देखायदों सोर सोर सोंहरदोंमोन थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा माने बुंनोनो नाङा आरो बेनि क्वालिटिखौ गोबाङानो साननो हागौ बियो पद्मनिफोर बादि माने क्वालिटिफ्राबो एसे लोरबां जागोन नामा साननो हागौ नङा बेयो ओरैबादि मोजां हेभिखा जेबो डाउट खालामनाङा लानानै नायबानो जायनो मोनहैदों बेनो फसायजोबखादों आरो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन नैबे पिंक कालाराव बे अल बडिखौबो नोंथांमोना मोननो हागोन अल बडि दख'ना दै बियो ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो गाननो थाखाय हेभि आरामल' जाखागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन ब्लेक कालारावहायबो अल बडि दख'नानि कालेक्सनखौ नायदो नै ओरैबादि समायनाखा बिबारनि आगरफोरखौ नायदो साद्रियाबो नायदो ओरैबादि मोजां एकदम समायफ्लेजोबनाय आरो गाननो थाखाय ओरैबादि कम्फर्टेबलखा ओमफ्राय बे अल बडि दख'नाखौहाय दायो नोंथांमोना डेलिभारि फ्रि 3100आवहायनो नोंथांमोना मोननो हागोन अफारावहाय दायो आङो हगारबाय बेखौहाय 3100आवहायनो डेलिभारि फ्रिबो मोननो हागोन नोंथांमोना सोरबाया जुदि दखानफ्रावहाय 3000नि हगारोबाबो बै दखानसिम थांनो थाखाय नोंथांमोनहा खरसा दङ 100नि जायगायाव 200नि जायगायाव 300 400 खरसा जाहैयो आरोना बाजारफ्राव थाङोबा थ' नोंथांमोना 3100आवनो एकदम डेलिभारि फ्रि मोननो हागोन न'सिम होम डेलिभारि जागोन दानिया नै रलेक्स सफैबावबाय सोर सोंहरलादोंमोन थाबैनो बुकिं खालामनानै लादो कालारबो खारनाय नङा बेस्ट क्वालिटि रलेक्सबाबो माखासेफोरा खम बेसेनाव जायफोरखौहाय 700-600 गाहामावनो फानदों बेफोरो हयतोबा कालार खारनो हागौ नाथाय बेयो कालार खारनाय नङा ओरैबादि मोजां बेस्ट क्वालिटि गाननो थाखायबो ओरैबादि आरामखा जोराव जेबो गैया लिदुर आरामनो दानिया नायदो नै गोथां आगर आरोना ओरैबादि समायनाखा बेखौबो दायो नोंथांमोना मोनफिनसिगोन सफैजोब्बाय आरो सफैफिनजोब्बाय ओमफ्राय गोसोम आगरनिबो मोनगोन गोजाबो मोनगोन गोथांबो मोनगोन गोसोम आगरनिया सफैनायजों लोगो गासैबो स्टकआनो खालि जाजोब्बाय थ' गाबोन आरोबावनो दिनै जाखिनि प्रडाक्शन जाबाय बियो गाबोन सफैसिगोन थ' नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दाखालिनि ससेनो शर्ट रिल्स होदोंमोन आङो बेयावहाय देखायदोंमोन आरो गोसोम आगरनिखौहाय रलेक्सखौहाय दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि समायनानै बेयो गोजा आगरावहाय बेलेग आगरनि डिजाइन दं नालाय बेखायनो नै बेबो मोनसे आगरनि डिजाइना नायनानै लादो ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दै दायो
फैगौ बैसागुनि थाखाय बयनोबो बेबादि कालार बेबादि दखनाफोरखौ नांगौ नालाय दायो थाबैनो अर्डार होना लादो नङाबा उनावहाय मोनस्लाबनाय नङा दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन गोजा आगराव गोमो गोजा आगरावहाय बेबो मोनसे आगरबाव नै ओरैबादि मोजां बेबो रिगि रिगिनो गोलै गोलैनो नायनो जोबोर समायना ओमफ्राय नै साद्रिनि डिजाइनखौबो नायनानै लादो आर'नाइ आगर आर'नाइनि आगर जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन पियर पद्मनियावहाय बयजोंबो मोजां मोनजानाय हामजाफ्ले जानाय coconut tree डिजाइनावहाय नै बे कालारावहाय दायो सफैबावबाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दायो बेफोरबादि कालारावहाय ब्रेन्डनि दखना सोलिगासिनो दं आरोना ट्रेन्डिं तो बयबोथ' ब्रेन्डनि दखना गाननो हाया नालाय एफर्ड खालामनो हाया तो सोरनोबाफोर जुदि नांगौब्ला खम बेसेनावहायनो बेफोर दखनाखौ दायो नोंथांमोना मोननो हागोन पियर पद्मनियावहाय कालारबो खारनाय नङा जेबो खारनाय नङा ओरैबादि बेस्ट क्वालिटी दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बयजोंबो गोसो थोजानाय ओरैबादि मोजांखा नैबे दखनाया थोस्लाबलायाखै आरो दाखालि जा लाबोबाय गासैबो स्टकनिफ्राय जोबजोबबायमोन ओमफ्राय दायो नै स्टकआवहाय सफैफिनबावबाय जायनो थाब थाब अर्डार हरग्रोगोन बेनो मोनग्रोगोन आरो ओरैबादि डिमान्डखा नायनानै लादो नै दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन पियर पद्मनियाव नैबे पिंक कालारावहाय बेबी पिंक कालाराव बे आगरखौ दाबावलायबाय नै ओरैबादि समायनाखा ओरैबादि मोजां नुखादों जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो लेटेस्ट कालेक्शन सफैदों दै दिनै फार्स्ट टाइम देखायबाय आङो थाबैनो जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बार अर्डार होनानै लादो आरो कालेक्शना आंनियावहाय बहुत बुरजा दंमोन देखायनो थाखाय हानाय नंला आङो अलरेडि दिनैहाय माने हरनि अलरेडि नै दायो 11टा जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौहाय आं गाबोनसो रिलिज खालामसिगोन नालाय तो ओरैबादि माने बिजि जानानै नोंथांमोननोहाय आङो थाब आङो भिडिअफोरखौबो आङो देखायफैनो हाया आरो नोंथांमोननोहाय जुदि रिप्लाय हरनो थाखाय एसे लेट जायोबा नोंथांमोना गाज्रि दामोन नोंथांमोना बयबोनो मोनथिखागौ जे आंहा डिउटिबो थायो आरो गथ' दङ बेफोरनि गेजेरावनो जा हायो हानायखिनि मावनांगौ खामानिफोरखौहाय आङो गोसो होनानैहाय आङो एसे एनै मावदों नोंथांमोनाबो आसा खालामो बयबोनो आंखौ अननायजों नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन बेबादिनो होननानै आं आसा लाखियो तो दिनैनि बे भिडिअ एसेनोसै बयनिबोसिम गोजोन्थों।